माइरंनि दैखौ गावनि मोखांखौ जोथोन लानायनि थाखाय बाहायोबोला थाब बोराय बुरि नुनाय नङा। जोङो नुनो मोनो चाइना करियाफोरनि सुबुंफोरखौ गोबां बैसो जानायब्लाबो बिसोरखौ सेंग्रा आरो सिख्ला नुबाय थायो। बिसोरनि स्किनफोरा जोबोद सफ्ट आरो जोंखोल। मानोना बिसोरो माइरंनि दैखौ गावनि स्किनखौ एबा मोखांखौ जोथोन लानायनि थाखाय बाहायो। थिग बेबायदिनो जोंबो जुदि माइरंनि दैखौ गावनि स्किनखौ एबा मोखांखौ जोथोन लानायनि थाखाय बाहायोबोला थाब बोराय बुरि नुनाय नङा। बैसोआ 40+ जायोब्लाबो मोखांनि महरखौ आरो स्किनखौ 20 बोसोरनि बादि नुगोन। मानोना माइरंनि दैयाव थानाय भिटामिन, खनिज आरो एन्टिअक्सिडेन्टआ स्किननि थाखाय मुलाम्फा गोनां। माइरंनि दैयाव एन्टिअक्सिडेन्ट थानायनि थाखाय स्किनआ जोबोद मोजाङै थाबाय थायो आरो स्किनखौ खुसि जालांनायनिफ्राय होबथानानै लाखियो। माइरंनि दैयाव थानाय एमिनो एसिडआ स्किनआव कलेजननि बिबांखौ बांहोयो, जायनि थाखाय स्किननि इलास्टिसिटिआ मोजाङै थायो। माइरंनि दैयाव थानाय भिटामिन बी, सी आरो इआ स्किननो आदार जगायो, जायनि थाखाय स्किनखौ एबा मोखांनि महरखौ जोबोद सफ्ट आरो जोंखोल नुनो मोनो। माइरंनि दैखौ माबायदि रेडि खालामनो नांगौ? कापसे माइरं लानानै बेखौ मोजाङै सुनानै ला। बेनि उनाव काप 2 एबा काप 3 दैयाव 30 मिनिट सोमनानै दोन। मिनिटनि उनाव बे दैखौ मोजाङै सरनानै ला आरो बे दैखौ मोनसे स्प्रे बथलआव सोनानै ला आरो बे दैखौ सानफ्रोमबो गावनि मोखांआव स्प्रे खालामनानै लाबाय थानो नांगौ। नैथियाव माइरंनि दैयाव कटन पेडखौ सोमनानै 10-15 मिनिट मोखांआव लानो नांगौ। बिनि उनाव मोखांखौ मोजाङै सुनो नांगौ। बेबायदिनो सानफ्रोमबो लाबाय थायोबोला मोखांनि महरा जोबोद जोंखोल आरो स्किनआ जोबोद सफ्ट जागोन। आरो बैसोजों लोगोसे स्किनआ खुसि जालांनायखौबो बियो होबथागोन।